मा होनदों? फाय आंलाय बादों नों जाग्रो जोंबो बे फिसा फिसौ खालामनानै देरलांबासो जोंबो गिदिर जायोबासो बिसोर नायसनो मिथिबायना गावसोरखौ जों थुखो हरखांनानै माबाबासो बिसोर फैयो। अलर बुरजामाला नोङो मा ओंख्रिनो? ओंख्रिया जाहैबाय जोंनिया ना रेसिपि ओमफ्राय अलदरजों नाजों दावदै लकेल एवनाय गोथावलै जोंना ओंख्रिया मिथिबायना जानो लुगैनाङा खदै गनाङा हो जाग्रो सानजों लायगोन आं हारसिं लाया खार नोंहालाय जाहैबाय आलदा बा मालाय एसे गोथावनो मालाबा फै जोंनियाव ना रेसिपि संनानै जाहोहरगोन आङो आंनि ना रेसिपियानो बाङालि सिस्टेम जायो मिथिबायना बाङालि थावबआनो जानानै जायै जायै उदै गेन्द्रा खालामबाय आङो मा ओंख्रि होनदों ना रेसिपि ना लाथा लाथा हारसाफोर बे हटेलाव संग्रा बायदि ओमफ्राय मामा दाउदै हांसो दाउदै एवनाय आरोखि पस बेबो माबा नङा मोनद्रायनाय नङा न' दैया थोनाय नङानो नोंनो आखाय सुनो दैखराव सुहैदो थौ दैयानो गैलाबा लोंबावगोन अह जारलालै एनार प्रडाक्सन नोंस्रालाय माथो ओंख्रि एनार प्रडाक्सन मा साबि ओमफ्राय अलदरजों नाजों आरोना ओमफ्राय दैखौ लोङो माबायदि ना रेसिपिलै हटेलाव संग्रा बायदिलै आगै हटेलाव संग्रा बायदि लाथा लाथा बैयावसो थांजोब्बाय सेन्देलानो ओमफ्राय दैखौहाय लोङो तुद आं खेवनो बाबायमोन र' इयाव दंना गैया नोंस्रालाय माथो ओंख्रिलै एनार आरो बिफायालाय माथो सिरि थाबाय थानाय बिफा आंहा दिनै जा सिनस्रि सादों सोरबा जोगासिनो जोबा सिनस्रियाव जा मोजां मोनगौ दालि जहल ना फ्राय जोंनाबो ना फ्राय दंबावोमोनथ' ना गोरलै गोरलै बे मावा बायदि दैमानि नाया बे ना बे थोरसिखौ ओंखाम खालायखौ दोननायाबो बेयो जानानै नो जाला लुगैलांबै जाला लुगैलांबै गोथाव देनो थेंक इउ गोथाव होननायनि थाखाय मालाबा जोंनियाव आलासि जाफै आङो संनानै जाहोहरगोन एनार प्रडाक्सन MDM लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय MDM इउटुबार थेंक इउ मा ओंख्रि जानानै फैखो दे जागोननो मा ओंख्रि जानानै फैखो क्या सब्जी खा के आया है MDM किसका सैंडल लेके आया है तुम्हारा क्यों और फिर से ऊपर में उठा था ना मैं क्यों लेके आया है किसका फोटो गिर गया होगा शायद देखो तो यहाँ घुसा के रखा था मैंने ऊपर में वहाँ फ्रेम में घुसा के रखा था
अमा बेदरनो अमा बेदर जानो सानदोंमोन ओमफ्राय गरमनि थाखायनो जायाखै आरोना जोंहा ओइ मोनाखैबा माथो बोरायनानैलाय खानाय मोनाबा माथो ने इनार प्रडाक्सन नंगौ मैया आयना नायफ्लांदों दा आयना नायफ्लांनानै मा होनदों माथो हिनजाव खानाय माथो मोनजोब्बाय आंनालाय होनबावबाय नै आंना नायफ्लांनानै कालार होबावनोसैनो गाबोन एनार नोंगौ मैया सेंग्रा जानोसैनो मालाय सेंग्रा मिनिबावो जारला कालार खारफानोहाय सोर सोरजों खारफायो खारफालांथोंसै नै आंहा जावैसोजों फिजागोन प्रदिप जावैसो ओइ जावैसो नोंहावा सेंग्रा जानोसैनो गाबोन कालार फुननानै सोरबा सिख्लाफोरसो खारफालांसिगोन बायदि मोनबाय आङो सोरो बिहावा नामा बिखुनजोनो औ सोरबा सिख्ला खारफालांबा आंखौ सोर जाहोबावनो नों जाहोआबालाय उफ बिजामादैजों फिसियानोसै आंहा बिजामादैयासो फिसियोना फिसिया आंना फिसियोना फिसिया जावैसो प्रमदआ मिनिफैबाय होनै फैग्रोमोना खारफानोसो थिनबाय दानानो एक्सुवेलि बाव दालाबो आरोना जुदि खारनो गोसोबा खारलां मानसिफोरबायदि बिदिसो आंना ओमफ्राय बेयो आंनि जागोन आरोना बे न'आ आं थागोन बाव रानि जागोन आं बे खारलांबा आंबो गोदान लाबोगोन बाव सोरहा लस खारलांनानैलाय गारि थारि गालांजोबनांगोन बियो बहत खारजोंल' लानानै खार बहर खारल' लानानै खार गेन्द्रा खारो इउ गेटावार्ड ना इउ गेटावार्ड आं खारा बिदि नङा आङो मा खबर बाजै सोरना खबरा मोजां जा मिनिबायलाय नै जोंहा एनारा माबा उन्दुलायना मिनिबाय खोमा खांग्रां खुग्राबनो मा खबरा बिदिनोसै आगै लाइक दान थेंकिउ लाइक होनायनि थाखाय मायाव खारनो ओइ मुगानि बारदोंना दा भाइरास गोदान हाबा जानायजों सिख्लाजों हाबा जानायजों सेंग्राजों हाबा जानायजों हाबा जानाय खारनाय मुगानि बेमार फैदोंना बेखौ होनदां नोंगुमैखौ वारनिं होदां आयौ आं हरै थांसै नोंगुमैखौ वारनिं होनानै दोनखादाहां वारनिं होखायाबा जायाना दानि जुगाव आया आया बिदिसोनो आयै रानि बायदि साजायना दोनगोन आङो आयौ आंना बिजामादै आंखौ रानि बायदि साजायना दोनगोननो बिखुनजोखौ ओमफ्राय मा खारनोनो ओइ नोंगुमैखौ वारनिं होदों नंगुमैखौ हायेन गुड भेरि नाइस आंनिखौबो आंहाबो खारजाबाय हिनजाव खारजाबाय नामा हायेनाबो आंबो गोदान लानोसैनो र' हायेन आं उनाव खबर हरगोन दे आंनाबो खारबा हायेन बुथारजानायनि फाव जागोनहाय हायेन बुरिजों एनारा जा मिनिबाय बे फाग्ला बिदिजों जायोनो हाग्रामानि जाहैबावबाय जाहैदों दा गोदान लानाङा लाहोनाङा दा गोदान लाहोनाङा खारग्रोथोंना इउटुब दंखायो आंना बेनोसो फेमास जागोन दानो होगोन आं बेखौ गवा बियो आंजोंहाय नोंसोरबो हो दे आं हरजोबगोन थोस हायेननो अनलायनानै जानो ना बथल दिंग्रि उननानै होनो ओंखाम ओंख्रियावलाय हायेन दा बिखुनजोखौसो लासिगोन नामा ब्रा नोंलायनो आंथ' हाबा लाला बे जोनोमाव हाबा लालानो हायोना मा बै सिंनिसो आयौ बुलायनो थिनबाय नै जोंनिया आर्टिकेला बुलायनाय ना मा जाखो बुलायनो थिनदों गाज्रि जाजागोन हायेना हिनजाव खारदोंनो नंगौना नङाथाय हायेननि खोथा
हाजो हायेननि सोमखोर समायना ना मा गानमोनलाय गानाबो प्रदिप नोंनिखौ हरदो आंनो नै प्रदिप नोंनि हिनजावखौ बिबाय जायगायावनो आरे मामा जावैसोखौसो होनदों ओइस जावैसोनिखौ बिबाय नै आर्टिकेल बड' लोगो जादो आंजों आर्टिकेल ना ब्लु हरसै आङो लोगो जानोनो ओमफ्राय माथो जाखो नोंना दाबो 1K जायाखै माथो जायाखै सनाफोर आगैमोन 1K खालामना हरदो एक्सट्रा आइडिफोरजों दे खमायगासिनो खमायो 59 थांबाथाय 49आव थाफैयो 50आव थाफैयो 55 थांबाथाय 49आव थाफैफिनो बिदिजोंलाय बोरै 1K जानो MDM दे नों हरगोर होनदों MDM नों लोगो जागोरनो जोंहा आर्टिकेल बड'जों थोस आर्टिकेल हानाय नङा दे आंनो हा माया सोरबा 2 मिनिट में 2 सपोर्टार मैं ही हूँ चलो देखो मानो बिदि खमायो ओइ माबानिफ्राय इउटुबनिफ्राय बोखारोनोहाय आगै नों आंनि लाइभआव थांबालाय 10 जनजों सापर्ट आइडि लाबानो जायोथ' हराखै दे हायान थगायदों मामा आङो हरदों बेनो 4 जन हरदों आङो ओमफ्राय दाना आंनिखौ नायबाय आं मोननै ना मोनथामल' हरदों बियो ओमफ्राय उनाव आन खालामफिनखो ना माखो नै जोंहा GRB खावब्ला नुजाफैबाय लाइक दान आब' थेंकिउ खमायखायो माथो खालामबावनो खमायनायनिफ्रायनो दावखोखायोबालाय खमायैनो दावखोखायोबा सोरबा जोंहा फेर जासुलाखौ लिंहरदोब्रा दे आंहा फेर जासुलाखौ मोजां मोनथारो रायज्लायनो मिनिनायखौ दारि गाबस्रिं स्रिं मालाय जिजेबजों बेरायदों दिनैहाय भिडिअ' हगारलायथारदों पियार जासुलाया नो मा खबर आग' खबरा बिदिनोसै आगै मा होनबावनो आरोना आंना दिनै बिया दिनै 80 आइडि लादोंनो आय' मालाय ओमफ्राय नोंना मन' जाबाय नामा हायेन औ जायाखै होनदोंना दहाय क्या हुआ जा लिखे आना जा लिखे आओ मैं जा लिखे आओ दा इजिया मा होनदों हायेन आदा दिनै गासिबो थगायजोब्बाय मोनसेबो मोनदिया नै हायेन आगै इजिखौ सोरबा थगायदोंनो दारियाबो समायनाथार सोरनि दारिया समायना सोरनि दारिया समायना हायेन ओइ फियार जासुलाया फैमारबाय दे फाग्लासो आं मासे जिउ गोलाव होनबा फियार जासुलाया थोस आङो नोंखौ दासो रायखांदोंमोन फियार जासुला मिथिबाय मालाय फियार जासुलाखौ सोरबा लिंहैदोब्रा होननानैहाय ओमफ्राय होनदोंमोनखि आङो बेना जिएफजों बेरायदों मालाय दिनै ट्रेनावहाय भिडिअ' हगारदों दहय होननानै दासो रायखांदोंमोन आं मासे जिउ गोलाव नोंलाय थैनो रोंनाय नङा नों गथ' अके दारियाबो समायनाथार होननाया सोरखौ होनदों फियार जासुलाखौसो होनदों नामा हायेन आगैयालाय अके अब्ला थाथ' आं खालामनि अके अब्ला थाथ' दे आं खालामनि सोरखौ आंखौ सोरखौ MDM हेल' होनदों लक्ष्मि दैमारि फैबाय जोंहा वेलकाम लक्ष्मि दैमारि आंनि LB आवहाय बरायहरनाय थाबाय हायेन जाथ'वाखै ओमफ्राय सोंलु हाय आब' हाय सोंलु मासि गिदिर खिफिखो दाय नोंबो मैया थैखासिगोनसो थाम्फैया खाथियाव बिरदोंबा थांफालायखाबाय बे खिफिजों लक्ष्मि बाजैबो फैबाय औ फैबाय मा ओंख्रि जाबोखो लक्ष्मि दैमारि फ्रेन्ड
इनार प्रडाक्सना मा होनदों जोंनिया आंना बे सप्तायावनो सानसेयाव 100 साब बारायना 1K जाबाय। नोंना 1K जाबाय। ओमफ्राय मन'आलाय मामियालाय मा होनोमोनलाय र' वाट्स टाइमा बेसेबां वाट्स टाइमा इनार आर्टिकेल हरना प्रदिप होनदों नै हिनजाव बिगासिनो खिफिदों नोंसोर खोनादोंना खोनायाखै खिफिया मोनामबायनो मोनामाखैलै आंनाव मोनामाखै आंनाव मोनामाखै नोंसोर खोनादों आलु दाउसोनो वाच टाइम नांबागौ एसे थै बेफोरो मिसा बाथ्रा माया मिसा बाथ्रालै थै बेफोरो मिसा बाथ्रा मा होनामोन इजि गिमि सोरखौ होनखोथाय इजि गेमिं सोरखौ होनखोथाय मिसा बाथ्रानिया थै बेफोरो मिसा बाथ्रा होनदों आरोना माखौबा आं बुजियासै मा ओंख्रिलै आब' ओंख्रिया ना रेसिपि आरो अलदरजों नाजों ना फ्राय दाउदै लकेल माने हांसोनिया दाउदै आरो मानसिनि नङा हांसोनिसो एवनाय मानि माबा मा होनोमोनलाय बिदिखौ ओइ बोरो लिप मामा लिपिका ओहो र' लिना आर्टिकेल दा हरगोन ना दे गाबोन 9 बाजियाव खालाम दे होनदों दा हरनाङा दे गाबोन 9 बाजियाव खालामनोनो 9टायाव सोंलु आगै मा ओंख्रि जानानै फैगोन नोंस्रालाय खोन्थाहरदो दिनै 13 जादों आंना मोनसेबो मोनासै बिदिनोलै आगै माथो होनबावनो बे खमायनायनि गेजेरजोंनो दावखोलांनांगौ जानानै फैयो माथो होनबावनो आरोना आंनाथ' 10 जन 11 जन जागासिनो मैयानिफ्राय MDM बोरो MDM गाबोन हरबाबो जायोनो बावै खोन्थाखायो आङो दोनैनो ला गाबोन ना गाबोन जागोन बारहो गाबोनखौ दोनैनो ला हामाबा सोलायजायो बाजार दिनाव सोंलुआ मा होनदों बा बि मालायसो गोथावथारनो गोथावहाय ओंख्रिया दिनै आंहा उदै जिलायलायनाय जादों दिनै MDM इउटुबार मा आंनि भिडिअ नाया मा नाया नोङो MDM इउटुबार माबानि जोंहानि आगै एजि गेमार वाइटिनिखौ जि गेमार आं सासेबो लायाखै थेवबो 8 आनसाब जायोलै बिदिनो जोंहा खुमब्राजों दाउसोमोन आब' गोथावथ' खुमब्रा जालाय ना गोमोना गोथावसिन दै सोंलु आगै दाखालि सासेबो लायाखै थेवबो 26 जन आनसाब जायोलै इजिया मा होनदों जोंनिया बिदि खालामबा आं साब लानो लुगैया आदा हायान बिदि खालामबा सापर्ट लानो लुगैयानो जोंहा उदै जिरायनाय ना मा होनखो उदै जिलायनाय उदै जादों बुरजा जादों ओंखामखौ मिन्थिबाय गोदोनासिम जादों ओंखामखौहाय थिगसे ओंख्रिया गोथाव जाबायना आंनो संनाय आंनो जाबाय आङो मोदोमानो फुंहांफिनगासिनोसो
ओमफ्राय जोंना फियार जासुलाया फैनानै अबाव थांखो सिरिनो ना नायगासिनो दं खावब्ला दै गग'नो दारि गाबस्रिं स्रें साखोलायनायनो एजि गेमार आंहा 1K जानानैबो सानथाम लागाथार 35 आनसाब जाना 900ल' थादोंमोन औलै बिदिनो जायोलै होनबा 1K जाखानाय डाबल 1K कंग्रेचुलेसन डाबल ने GRB सापर्टारानो बारायला माथो आब' बे खोथाखौनोथ' रायज्लायगासिनो दं हनै GRB बयनाबो खमायो इउटुबनिफ्राय हानजोबो थारमाने आंनिया दिनै मा जादों मिथिबायना मामा हायेन सापर आइडि बानायनो लानाया आङो सापर आइडिया हारसिङैनो गोमोरजोब्बायब्रा दिनै मोनसेबो गैला मिथिबायना 7था दंमोन 7थायाबो स्रां गोमोरजोब्बाय मेन आइडिल' थादों मानो बिदि जायाथाय दिनै बिदि गोमोरनायानो बयनिखौबो आनसाप खालामजोबोगोन ओमफ्राय नै जा सोदोमारि आगै फैदों हाय गुड नाइट सोदोमारि आगै मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो एसे गोसोखौ मोजां मोनदोंमोन आदा उनाव मा जाखो सब आनजाजोब्बाय सोंलु आंजोंबो सापर्ट खालामदो अल फ्रेन्डस सोंलु आगैखौ सोर लोगो गैया लोगो जानोनो सोदोमारि GRB आं एजि गेमार टेनसन लानो नाङा लाबाय था आं 3 मासावनो बिदि लानानो 1K खालामदों लामायाव खारनो 4K जानो 1K जानोबा आंनाबो 13 जन जादों दिनै 13 जन आंनाबो जादों बांबो सिदा खालामदों आखाइ सासिगोन थोद साया फिसा गोलोमफ्रुजोब्बाय नै आर्टिकेल लोगो खालामबायनो MDMआ हायेन आयु होनदों सेर जासुलाया नायखोमागासिनो दं आखाइ फांथेलायनानै मेगन थाइसेजों स्रिनो दिनै जिजेब गोनांखाय दुगा जादोंना नोङो नायखोमागासिनो दंना नोङो जासुलालानो दारि गाबस्रिं स्रेंनो ना कापसो लादों नामा नोंलाय कापसो लागासिनो दं नामा बिदिनो जायो वाइटिया डिलिट खालामो MDM जागोन दे गाबोन बेग हरगोन आं होनदों आर्टिकेला जोंहा एजिया मा होनदों आंनाथ' 2 इयार्स जाबाय आं बिदि जाबाय थानायखाय गेजेराव गारना दोनदो आदा हायेन आंथ' खुलिजेननायाव लाजिनानै भिडिअखौनो खेबनो लाजियोमोन आङो मिथिबायना जेला आं इउटुब खुलिजेनो अब्ला आङो खेबखोमायसोमोन भिडिअफोरखौनो मिथिबाय लाजिनानैहाय जा लाजियोमोन आरोना आङो ओमफ्राय भिडिअखौ होबाय बेसेबांबा गोबाव थाबाय बिदिसोमोन आरोना बिदियावनो बारायाखै ओमफ्राय बिदि मानो खिफिबाय थाखो नोङो बे बारा सोरनिथिं फैदों आंनिथिं फैदोंना फैयाखै मिथिबाय मोनामा नोंहा जानांगौ आंहा मोनामसुनांगौ ना माथो नोंहा ना सिंगिजों जानानै फैनांगौ हटेलाव ओमफ्राय आंहा मोनामसुनांगौ नों खिफिखौ एनारा मा होनदों खारदों खोमा न'आव थानो बाना सापर्ट आइडिया नोंगौगोना एनार नाङा फाङा बयनोबो सापर्ट हरलाजोबो नालाय ओंखायनो गोमोरजोबबाय खारलांजोब्बाय खोमा लक्ष्मि बाजै बेसे जयेन फ्रेन्ड लादोंमोन नोंनो दिनै बेसे लायामोननो ओमफ्राय आं गेमार वाइटि कुल जानांगौ एजि गेमार वाइटिआव कुल जानांगौ मारै कुल जानांगौ खोन्थाहरलाय नायब्ला नायखोमाना मिनिगासिनो दं दारि गाबस्रिं जासुलाया कापसो लाखाथारदों बियो काप लादों नामा जासुला दाबो बिदिनो जाबाय थायो दाबो बिदिनो जाबाय आदा बिदिब्ला बायोलै आदा बानानै मा जाबावनो एजि इउटुबनि फैसा जानो नागिरनायालाय
साख्रि गैया बाख्रि गैया बेखौनो बिदिनो जानांसिगोन। 10 जन लादोंमोन हायेन आगै 10 जन लादोंमोननो 10 जन लानायाव 13 जन खमायदोंनो बेनिया आर्टिकेल मिनिलायबायनो साले माले खम बेगन साहिबा सालाम मालिकुमसो होनदों बियो मालिकुम बेगम साहिबा सालाम मालिकुम जनाब लक्ष्मी बाजै मा बुंबावनो बिदिनो जाजोबो औ केमन आसे बाल' आसे आमि आर्टिकेल बिफर लागाव होनदों केमन आसे गाइस केमन आसे होनदों हायेन औ होनदों बिराद दुखु दिनै आदा हायेन मानो एथ'ग्राम दुखु जाखो जोंहा इजियालाय बिसिबां दं जाखो 760 थांबाय 1K थांगासिनो ना नै थांनोसै मानो एफां दुखु जाखो जागोन सिन्था खालामनाङा आर्टिकेल सालाम आलेकुम भाईजान होनदों बिफरा सोर बिफरा बिफर मानि बिफा बिमारि बिफा आरो बिफरा बिफा इजि गेमार दुखु दाजा आंहाथ' 20 जन लाबा 30 जन आनसाप जायो जा टेनसन जायो थेवबो गोसोखौ कुल खालामना लायो नंगौथ' आरोना बयनाबो बिदिनो मामा इजि गेमार नोंनाल' बिदि नङा आगै जेबो नङा नोङो सापर्टखौ साबसक्राइबारखौ सिन्था खालामनो नाङा साबसक्राइबारा जेरैबाबो सानसेबाबो नोंनाव 1K जाहैखागोन आरोना आरो माबाखौ सिन्था खालाम नोङो वाट्च टाइमखौसो जेब्ला नों साबसक्राइबार कमप्लिट खालामनो हागोन अब्ला वाट्च टाइमखौनो नोङो बिराद मानसिफोरा नायाबा बिराद दुखु मोनगोन आरोना बारायनायानो नङा नोंना ओंखायनो नोंना थाम्बनेइलफोरखौ मोजां खालामनो सान आरोना थाम्बनेइल ओमफ्राय पाब्लिक नायथावथाव बेबायदि खालाम आरोना वाट्च टाइमा 4000 गाहाम नांगौआ थामसा नोङो दिनाव 1 घन्टा 2 घन्टाल' बारायलाबायनाया आब' र' मा होनदों नैबेसो आदा जिमाइलाव चेक खालामना जानाय ना नायलायनानै हाबा जानाय प्लिज टेल मि आब' नोंसिनि हाबाया गोसोथोलायनानै बारख्ल'बाय आंनि फरायनाया नैबे नङा र' नों सिरि थाथ' सोंलु नैबे आदा जिमाइलाव चेक खालामना नायनांगोन र' सोर सोर आन खालामदों नै बिदिबो नायजायो आंनोबो फोरोंहरब्रा इजि सोर सोर आन खालामदों सालाफोरखौ आंबो आन खालामथारनि आब' नोंसोरनि हाबाया गोसोथोलायनानै जानाय गोसोथोलायनायहाय गोसोथोलायनाय सोंलु ना नायलायनानै हाबा जानाय प्लिज टेल मि गोसोथोलायनाय आराम मोनलायनाय मोजां मोनलायनाय मोथो मोथो ससियेल मिडिया खालाम भाइराल जा इजि गेमार भाइराल जा जों बानायगोन ना भिडिअ भाइराल जा गाजा गाजा भिडिअ लाबो भाइराल जा दानो नोगो मा वाट्च टाइम मा साबसक्राइबार सानसेयावनो गासिबो जाजोबगोन नोंना गाबोननो फैसा हाबगोन नोंना भाइराल जानांगौलै एसे ससियेल आन्द्रे बाटे जानेन्द्रे टन आन्द्रे बाटेन जलाय दिबे टन बिमा हायरे जिआरबि लोगो खालामबाय गाबोन 9टा बाजियाव खालामफिनना हरफिनदो दे जाम्बा आन्दायबाय नोङो गाबोननो दोनैनो ला आन जानांगौबा जाखायो एमएस पद न्यू फ्रेंड काम न्यू फ्रेंड बुला रही है आप लोगों को आ जाओ जल्दी से एमएस पदों से आ जाओ आरो मा बिमा
आरो अमा बिमा क्या बोल रहा है कि आरो अमा बिमा अमा मा अमा बिमा होनखो आंखौलाय आर्टिकेला मा होनदों 20 आइडि खालामना वाच टाइम खालाम मा 20 आइडि गाहाम सोरनाव 20 आइडि गाहाम दं आंखौ होनदों आर्टिकेल अके एमडिएम इउटुबार आंना दिनै नेट मोजां नांथारा जासुलाया नोङो मोजां मोननाय माबानाव आराम मोननायावसो थांदों नामा नोंबो दा जासुला आराम मोननायनाव थांदों आंनो सासे नायना हरदो बुंनाया आर्टिकेलनो र' टाइम जायाखै देरबाव नोङो एसेबाव र' माखौ लाना भाइराल जानांगौ जाखो जेखौ मोनो बेखौनो भाइराल जा बायनो आयो दानो थांसैबो आर्टिकेल दिनै लानाङा आन थायो हैइ खोथानि लानजाय हावा बेखार खोथा बियो ला दोनैनो बावोना गाबोन हरफिनाबा जा नोङो माखौबा फन नाम्बार दं ना मा दं अफाय लोगो मोनगोन नोंलाय एजि गेमार दे बाय दे आब' गुड नाइट दे गुड नाइट एजि गेमार आगै बाय बाय थेंक इउ आंनि एलबियाव दसेबाबो टाइम होफैनायनि थाखाय बाय बाय गुड नाइट मालाबा गाबोनफोर समफोर लोगो मोनलायगोन आरोना ओमफ्राय जोंहा सोंलु आगैया मा होनदों बेसे गोबाव गोसथोलायनाय गोसथोलायनाया जाहैबाय जोङो 3 माससोआ रं नाम्बार गोसथोलायदों खोमा रं नाम्बारसोमोन नालाय थिन आं थेन्थ' बायबायलै ओइ दै सारफ्राव जागोन गथ' मानो थेन्थ'दों 3 माससोआ रं नाम्बार गोसथोलायदों मिथिबाय सोंलु ओमफ्राय 3 मास फरे लोगो हमलायनानै बिदिनो बोसोरसेल' गोसथोलायदों बोसोरसे गोसथोलायनायनि फरेनो गरमा गरमि सादि माने हाबा जाबाय आरोना एखे हाबाखौनो होजायाखै जोङो बांगाल दावरावआव गरमा गरमि हाबा जानायनि हाबायानो गैया जोंना मिथिबायना मिनिदों हनै एनारा हाबा गैया जोंना गरमा गरमि बांगाल दावरावनो हिनजाव लानानै फैबाय नालाय बिमा बिफाजों रागा जोंजानानै हाथासुनि होदलाबायजाबाय गैया जोंनिनो दाय जोंलाय माथो होनबावनो सिरि थाबाय जोङो आयु थाम्फैया नै बाबानावहाय संसारखौल' मोजां जालांनो नाजानोसै आरोना हाबायाथ' खनसेल' जाखायो बयबो दानाथ' खननै खनथाम जानो मोनोना हाबाखौबो ना मा होनो आयु नै सोरखौबा दांलायबाय आङो नै जोंहा मोगथां आगाया सफैनो हाबाय हेल' आब'नो हेल' वेलकाम वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो मोगथां सोरबा आंखौ दे बायबाय थाथ' होनदोंमोनलै दहाय र' सोरमोन आं जेबो साननाङा दे बिदिखौ औ जेबो सानला संसारखौल' मोजां जानांगौ बेनो आरोना हाथासुनिसो हाबा जादोंना लागाव लागाव जोंबो नेस्लाबाखिसै नालाय मोननाय नंला सानथारबाय जोंबो है फैदो बाबा ओरैसो फै मामाया खम्बलाव अफाय थांखो लागावनो अ माइ गडनो अ माइ गड रिंटन नागिरदों माथो मासिबां रिंटन सोलायो नोंलाय गस्ला गानस्लायनाय बायदि रिंटन सोलायो नोंगुमैया आलु कबि दाउदै फ्रायसोमोन आब' नोंसिनालाय मा ओंख्रि जोंना ओंख्रिया जाहैबाय मा ओंख्रिमोनलाय र' हांसो दाउदै एवनाय ना रेसिपि आरो
अलदरजों नाजों ना फ्राय खन्थाइ खथाइ करे मोनामनायाव मोननायावनो मोननायलै ना औ बांगाल दावरावब्रा मिथिबायना जासुला एखे 2012 बावरा बांगाल दावराव जाफुथाना ओमफ्राय जोंहा मा रिलिफसो थाहैबावदोंब्रा रिलिफ थानायावनो गारि भारा लानानै थांबावबाय बे आंखौ लायनो फाग्लासोखा बांगाल दावरावनो बांगालजों बुथारजागौमोन बियो ओइदिनखालि बांगाल ओंखारनो हाया ओरै बांगालफ्राबो ओंखारा ओरै बर'फ्राबो ओंखारा मानो बिदि सोंहरखोरा सोङो हाबदो नोंबो मुसारि सिङाव खाया मुङा खायै थां गोथाव माथो नोंसिनासो गोथावथ' आगै आङो दिनै इमान बुरजा जादों ओंखामखौनो मोगथां अननानै हेफाजाब खालामहरदो मोगथां आगै जोंहा नैबे जासुला पियार जासुला आगैखौहाय सापर्ट खालामहरनो आगै सापर्ट जादो दे सापर्ट खालामदो दे आरो जोंहा सोंलुदों आब' आं थांसै दे गाबोन मर्निंनि थाखाय भिडिअ इडिट खालामनोसै गुड नाइट आब' माय अल्ड फ्रेन्ड्स बाय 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 सोंलु फिर मिलेंगे बाय बाय हरखान्त की किरियासे फेसबुकाव नों लोगो जाबायना नों औ लोगो जाबायथ' आरो अके नेक्स्ट लाइभआव फैसै आब' बाय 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 आर्टिकेलाबो थांखो ना माखो जोंहा सोर सोर दङ जाखो थोस बिराद खिफियोलै नोङो जा गेसाव मोनामदों एबारना सोबागोन आं नोंखौहाय हायाव उन्दुनांगोन नोङो एक आज की सब्जी क्या है सापर्ट खालामदो बयबो अननानै फ्रेन्ड दे नोंबो सापर्ट खालामहरदो जिआरबि नोंहा सोर सोरजों लोगो गैया लोगो जाहैदो जिआरबि आगै नोंनिया जाहैबाय साबस्क्राइबारा 506 बा 500 थांबायना कंग्रेचुलेसन 500 दाउखो होननाय जादों आरोना गुमैया मा मावो आब' नोंगुमैया गारिसो सालायोहाय आगै जेबो गैया जोंहा साख्रि गैया बाख्रि गैया गारि सालायनानैसो जायो एख' गरिबथार साख्रि गैया आंबो साख्रिखौनो मोनासै नोंगुमैयाथ' मोनखाया नोंगुमैया गैया फरायखायाखैनो लेखाखौनो ओमफ्राय दहाय फार्स्टआव आंखौ मा बुङामोन खोनायासै बुंफिन फार्स्ट कमेन्टआव दहाय फार्स्टआव आंखौ मा बुङामोन खोनायासो बुंफिनलाय फार्स्ट कमेन्टआव मा फार्स्ट कमेन्टआव माखौ सोरखौ होननाय थोस बिदि होनो दे आंनि भिडिअ ससे दिन्थिलायदो आब' मानलानाय फाग्ला ओंखायो दे बे नोंनि जिएपजों माबानायखौ नायदोंब्रा आङो दहाय नायजोबदों आङो जाम्बा हाथाय माराम गावनो ओमफ्राय मिनिनायाबो बाय नै एमडिएम बाय बाय गुड नाइट एमडिएम आगै सना फिर मिलेंगे नेक्स्ट लाइफ में बाय बाय
एसे लाइकनि किया तो लाइक देखे जाओ MDM लाइक होनानै थाङाखै प्यारा सा छोटा सा लाइक देखे जाओ दीदी समझ के कौन कौन लाइक नहीं किया है तो लाइक देखे जाइए प्लीज मेरे को लाइक लाइक करो क्योंकि मेरे क्या बोलते हैं उसको लाइक देखने के बाद मेरा दिल भी क्या बोलते हैं इसको ताजिम हो जाए ना क्या फिर 10 मिनिट लागासिनो दं आरोना थारमाने फेयार जासुला नोंखौ होनदोंमोन ओइ फेयार जासुलाखौ सोरबा लेंना लाबोदो आंनि लाइफआवहाय आङो फेयार जासुलाखौ जि मोजां मोनथारोहाय होनदोंमोन आरोमा ओंखाम जानोसै दे आब' आंबो लिभ लाथ'नोसै दे आब' दे गुड नाइट जिआरबि बाय बाय थेंक इउ स' माच आंनि एलबि नुजाफैनायनि थाखाय गुमै उन्दुनो ओंखारबाय नामा नंगौ मबाइल सेरगासिनो दं मबाइलनि आसथारखौ नुवाखै मालाय खोमायाव ब्लुटुथ बे गज'आ ब्लुटुथ गज' खोमायावल' सोग्राया मा होनो बिदिखौ ओइ मिंख ओइ मिंख ओइ बे नों खोमायाव ब्लुटुथ सोनायखौ मा नाम होनो हा मोनफा ब्लुटुथ इयारफनखौ होनदां मा नाम होनो हो मिथिया थाव गोनांखौ नोंहालाय मा बिदला बालायखो अख्रां सायावलाय बिरनो गोसो जायो होननायसो जाबाय रंजानो गोसो जायो ना नोंबो थांनोसै बिफर मामा बिफा हेल' आब' हेल' वेलकाम बिरबाय मिक्स वेलकाम मा ओंख्रि जानानै फैनाय खबर सबर मारै दं आगै मोजाङैनो दंना गैया न'खरफोरावलाय गुमै मेंख खनसे माथो हरदोब्रानो खनसे माथो हरनो हेल' होनसै दे सोर हेल' माबा मा होननांगौ र' हेल' खरा होन हेलौ गुमै मेंख होनदों नोंखौ गुड नाइट अल फ्रेन्ड आरो आब' अके जिआरबि सना आगै लोखि बाय बाय ओमफ्राय जोङो सासुला नोंनि बे PM रेडिअ बायदि बकिनाय थानायखौ खोनासंनांगौ इयारफन सोदों जासुला दिनै ओंखायनो दिनै आंखौ होखाराखै इयारफना जुदि गैयामोनब्ला दिनै दहायनो होखारहरबायमोन आं बै थाम्फै बारियावसो थाना रायलायनांगौमोनथ' गवामोन आङो बिपर बर' हेल' होनदों नै मालाय खबर बाल ने होनदों मामाया बेरबाय मेक्सआ खबर बाल नाखि होनदों बिफा नोंखौ गाबज्रिदों नै गुमै गोजोननाय थाबाय बुंनायखौ मानिनायनि थाखाय आब' थेंकिउ ओइ मोगथा आगै नों माहानि मोनलाय खोन्थाहरलाय जोंहा मोगथा आगै हेल' डिस्टिं हेल' पियार जसुला हेल' पियार जसुला हेल' डिस्टिं हेल' बिरबाय मिक्स हेल' मा मोगथां हेल' फाग्लि होनखायो होननाया जादों
नै जोंहा पियार बर' चेनेल फैबाय हाय आब' हाय वेलकाम पियार बर' चेनेल आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिम मा ओंख्रि जानानै फैखो पियार बर' चेनेल आगै खोन्थाहरदो जासुला गुमैखौ जाम्बा खालामथारबाय सयथिनो एसे बिदि माथो होनो थिननायाव माथो होनायखौनो दख'ना सिङाव हाबग्रा जाम्बा नुहुरथारलायबाय आरो नों जासुला नोंसिनिबा जोङो हाथ होनजानानै सिरि थानांगौ आरोना फिसायनि आथिं सिङाव थाथारनांगौ जाहैबाय जोङो जासुला जासुलाखौ खिफि फादुरारा मोनथारोलां मोगथां आं अदालगुरिनि आब' अदालगुरिनिनो अदालगुरियावहाय आं थांफेराखै दै आगै माबायदि जायगा नुहैफेराखै आं अमा भान्दार आब' बादार अमा बान्दार अमा बेदरसो जागोन बे अमा बेदर आब' अमा बेदरनो मालाय अमा बेदर सानै ओंख्रि जाहैबाय गोथावनो जोंनाबो गोथावलै पियार बर' आगै ओंख्रिया आं पुलिस हेन्डसापनो आयु आं गिबाय सारेन्डार जाबाय आं एम्बुलेन्स ना एक्स'आट ना माबा जाखो बेलाय पुलिस गारि जाखो बेलाय जासुला मिनिबावबाय हनै जासुलाया आं होननायखौ दख'ना सिङाव थानांगौ होननायखौ मिनिबावबाय जासुलाया मा खावनाय मैया आं सोर मा खावा मोगथां मा गामिनो अदालगुरि मा गामिनिनो मोगथां आगै खिथाहरदो मा सिरि थाजोबखोलै बाव दं बे पुलिसखौ थाङाव दं मा होनखो बाव दं बे पुलिसखौ थाङाव दं नामा आयु थाम्फैया रौता बर' बाजारनो पियार बर' नों मानलुनायखौ आगैसो जागोन पियार बर' खाथियानो दा होनदों आंखौ आगैसो जागोन आंखौ आगै जायो आं बुरि मानसिखौ नुवाखै नोङो साथामल'सै थांजोब्बाय आंबो दानो ओंखारगोनसो रागा जोंबा कमेन्टखौनो हरासै रावबो नै आं हयले आब'सो जाखायो दे औलै आं गिदिरसोखा आं उन्दै नङा बे बिजामादै मोनलायनो समायनाया उन्दै जाबावो नामा मालै बे थाम्फै मार्टार खालामनाय जेलाव बे थाम्फै मार्टार खालामनायनि थाखाय जेलाव थाबैनोथ' मानजि हायनांगौ
मानजि हैनांगौनो आंखौहाय थाम्फै बुथारनायनि जेलाव लांसैनो जासुला কি হবো আমাকে জেলে নিয়ে যাব বলে আমি জেলে থাকিব আজিকা রাত্রি आंनिया बिजामादैया थांबायगोनहाय बायबो होनलाङा थांसैबो होनलाङा मासि फाग्ला बिजामादै बेलाय जावलिया बेन्दों बिजामादै आंना एक्ट्रिसा मारै होनो मोजांलै आगै मोजां गाज्रि नङा मोजां समायदों फियारा उदालगुरिनि जोंनिया फियारा गैया नो थां आं फाख्रिबारि फाख्रिबारिनिनो फिसा गोजां मोनो माबायालाय थाङाबो गयो बेजों सिनाय दे गुमै गामिखौ सिनायनो रौता खाथिनि फाख्रिबारिनिनो पुलिसजों सरको पकड़ो मैं चोर नहीं हूँ फांखा गुन्दुन मारै मोननै होखो गेन्द्रा गोजौनि फांखाया खोमोरैथां तुम मर्डर किया है जिंदा आयै हो खालि फादा फादी करे थस गेन्द्राबावसो होनो गेन्द्रा होनो मेंख' होनो अबहाय थाङामोन नों मिक्स बिरबाय आब' मालाबा आलासि जानो लेंहरगोन दे नोंसिनो फै आगैमै नांलाय बुरि मानसियालाय बहा थांनो हाबावनो नोंसिनो फै ओरैहाय गसाइगाव नायथावथाव मालाबा आयु गोजांबाय फांखा मोननै होबाय बियो मेंख'आ मोनसेथ' खोमोरहै उन्दुलांखोना माखो बेलाय आदै सिखारनो बाबाबो गला आङो मानो मोननै फांखा होखो सुगोमाना बरफ जानानै थाजोबसिगोन आइसआव उन्दुनाय बायदि मोनलायलायबाय आं गुसुनो मा सिक्किमावसो थांनाय बायदि मोनलायलायबाय आङो रुमखौनो आयु अबाव नांथादोंब्रा बेलाय हनै
कल रायलायदोंमोन आब' दे बिफोर बिनानै मोननाय फर माथो गगा मोननाय बायदिसो खोनादों आब'नो बिफोर बा आइदि बोरै जाखो गगा मोनखादों गगा मोनदों आङो ओइ खम्बलफ्राव बाव थांजोबखो खम्बल जोमनानै उन्दुनोसै आं गगा मोनदों गोजौआवबो गाहायावबो फांखा होयो नालाय नैबियो गावनिखौल' नायखायो थाम्फै हाबोजोबो ओमफाय आं गोजौनि फांखाखौ बन्द' खालामबाय बे मेंख' गुमैया जेबो मोनथिथारा औहाय गुमैया मोनथिथारा बे जेबो गावनिखौल' गाव थान्दा मोनबानो जायो बेहा आरो खरा मानग्लुंजोब्बाय आंहा गाबोन खर' लोबनांसिगोनसो जानाय नंलाहाय सिखारनो बाबाबो ओमफ्राय मा खालामो मोगथां नोंगुमैया आं मुसारि एथेबजोबखानायखौ मा खालामो हासुनो ओंखारसैना बियो हासुनो ओंखारनानैहाय एथेब खानायखौ खेवनानै दोनसै आरोना ओमफ्राय ओरैनो उन्दुनोसै ओमफ्राय आङो फार्स्टआवनो थाम्फै हाबनाय दंखोमा होननानै नायजोबखायो आरोना थाम्फै मासे हाबबाथाय आं उन्दुनो ओंखारा आंखौल' अरो थाम्फैयाबो सिनायनानै ओमफ्राय जेला नागिरनानै बुथारजोबनानै उन्दुयो ओमफ्राय हासुनो ओंखारगोन आरोना बेयो सर'खा बियो बिनि ओमफ्राय हासुनो ओंखारनानै ओरैनो उन्दुगोन फांखायाव ओमफ्राय दाना फांखायावहाय मुसारियाबो फोरलां जानोसैना थाम्फैया हाबनानै आंखौल' अरजोबनोसै बेखौथ' अरखाया मोनामोना मायोथाय फाग्लासो बे मेंख' गुमैया जेबो मिथिला बे थांबाय बिमा पियारावलै बिमा ट्राय मोननाय ट्राय मोननाय मा होनखो बुजियासै आं र' बिरबाय होनदों बिफर बड' बेक खालामफिन थु होनदों दानो होनदों अके बिफर होनदों र' हरनि होनदों दे होनदों बिफरआ आंनो हरलायलाया मोनबा आइदि लाना होनदों ओमफ्राय थोस गरमफोरावबो जि जोमाबा माबाया गुसुथार नै ओरैबायदि फांखा टेबोल फांखाया गुसु मोनलायखायो फाग्लासो ओमफ्राय बिरबा मेक्स थाम्फै मानसि सिनायाब' सिनायो बेनाव अरा थाम्फैया आंनावल' अरो ओमफ्राय गुमैजों जाबाय अबाव बिदि एथेबनानै आं बोरै जानांगौ दावलां बोराय आथिङा आं ओरै बारलांनि बैजों थाम्फै हाबजोबगोन बियो दा ओंखारखा ओमफ्राय नोङो आरो ओंखारनो एथेबनानै दोन मिथिबायना थाम्फै मासे हाबनाय नुयोबा हयले मानसि थानजि खबथारखाजोबगोन आयु थाम्फैयाबो हाबखानाय दंखाबावसो आयु ओमफ्राय आंखौ मा होनो अल आउटसो होनबावो मिथिबायना अल आउटआ जालायबाय थाम्फै खबथारलायबाय होनबावोसो आंखौ अल आउटसो होनबावो ओमफ्राय गावहा ओमफ्राय माबा लाबोबाय हैस बावबाय आं दासो होनबाय नालाय स्पियार मोनबेसे लाया थाम्फै मा होनदों आंसो थाम्फैया नोंसो गुमैया जुमाय लोङोदां बेखायनो अरनो हाया जुमाय लोङो मा नोंगुमैया माबाखौ जौ गोरान गिसिखौ लोंलायबावा दामिसो लोङो मालाय माबानो नाम्बार वानखौबो लोंलायबावा आरेससो लोंलायबावो दुगानो गैजाग्राङा सिथाबाथा खिफिना हो आब' नोंहा उरायजोबगोन थाम्फैया सामफ्रामबो थाम्फैनि दावराव जोंहा मोनथिबायना सानैजों बोराय बुरै बे सोग्रा आंहा खबथारग्रा ओमफ्राय माबा एखमबा माबायोना आङो
आथिं नानो आं थाम्फै हाबबाथाय उन्दुनो हाथारालै एखे मानो मा मानजोबोना आरो जोंहा दा बाबु उन्दै दङना थाम्फैया जोंखौल' अरनानै थाबाथाय जेबो नङा आरोना बाबुखौ मा अरबाथाय उन्दै मानसि बेमार जानायनि चान्स थायो लोमजानायनि चान्स थायो आरो थाम्फैनि गियान जायगा दाबसेयावल' अराना अरोम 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 अरनानै गोजा गोजा खालामजोबो खावलायफोर मानि गन्थंफोर मानि अरो आरो बाबुखौहाय बा भिआइपिसो नामा गुमै ना गुमैयानो अहाय सिथाबाथा भिआइपिसोनो गुमैया अदालगुरियाव थाङोमोन बियो आगोलाव गिद्रा बे पाउलुसमोननि गामिया मा गामिमोनलाय बैरागुरियाव थाङोमोन बियो बैरागुरियाव थायो थाङो सम सम थाङोमोन बैरागुरियावहाय बैरागुरिखौ मिन्थियो नामा मोगथां आरो जासुला उन्नु की लाइफ उन्नु लाइफ आया है जिमायन माय एनजिपि ब्लग शिल्पा गुमैजों जाहो जाबाय खिफिना खिफिगासिनो जागासिनो बारा आंनावसो फैयो बेजों दाखेव दाखुर नङा आङो सिथोबसो खायदों नोंनाव गोमोन गोमोनथार आथिङाव माइसुंसो जाम्बालाय थौ इसे मोजां आयु आयु लाजिया बे थाम्फैया आं गोनावनो थस सेरलायलायनायावनो आंनि आथिङाव अरफैबावदों नै मासि फाग्ला बेलाय बिफायालाय आं बारा मिथिया गामिफोरखौ आब' बिरबायनायलाय आं खालामबायनाय होनदों बिरबायनायलाय नायलाय आं खालामबायदों र' होनदों बिरबाया बिरनो गोसो जायो उन्दुदोना रंजानो गोसो जायो आयु आदै एफा गोसा सोबायो नामा होनदों आब'आ जोंनि भैरबखुन्दाखौ नुबायना नुवाखै आं नुवाखै आगै आयौ मा भिडिअ जालाबायो फेर जासुलानि भिडिअसो जालाबायबाय आंनाव मोननै हरबायनो हरबावदोनो हाथायसो बख' जानो लुगैदोंमोन आं हाथाय सादों आंहा हाथाय सानाया सायाखै आरोना ओमफ्राय मोनसे गोजौसिन जानानै बोरैबा मोनदों आरो हाथाया मोनसे गोजौसिन जादों आंनिया एम्फौ जादों खोमालाय ओमफ्राय सागासिनो सानाया सायाखै सुखुवा सुखुवा मोनदों आरोना
टास गाबोन लानो गाबोन हरसैनो माखासेखौ फैनो हागोन दे मालाबा आलासि जानो लिंहरगोन आं आब' जागोन दे थांगोन दे उन्दुनो ओंखारबाय आं जोंनो आहा आमायसो मोनबाय होनदां उन्दुनो ओंखारो आमायखौसो लोगो मोनबाय होनदां आङो उन्दुनो ओंखारबायहाय बियाबानो हरला नों बिफर बियाबानो हरला नोङो हरलाया नों बिफर बिरबायाबो नायखोमाबाय सोरखौ नायखोमाखो सोरखौ नायखोमाखो टास फाग्ला हरगोनलै होनदों उन्दुनोसैलै आब' जाला माथो दे उन्दुदो दे आगै आंबो उन्दुनोसै आब' आं उन्दुनो ओंखारबायलै दे आंबो उन्दुनोसै आगैमोन आंबो उन्दुनो ओंखारखाबाय थोलायबाय दिनैनिया गाबोन रायलायनोसैलाय गाबोन सानावबो फैगोन हरावबो फैगोन आं बाय बाय गुड नाइट सोर सोर थांखो बाय बाय गुड नाइट अके दे गाइसमोन गुड नाइट दे दे होमबालाय आब' सना गुड नाइट दे आगै दे गाबोन लोगो मोनफिनलायगोन बिमा उन्दुदो हर जाबाय गाबोन सानजों नागोन अहं ना मा होनदों जाबाय गाबोन सान्दुं नांगोन अहंआव दे गुड नाइट बाय बाय दे बाय बाय थाफ्लियाव बाय बाय गुड नाइट गुड नाइट बिबिजे बाय BNK बिबि जिउ बाय जालालै आंनाबो उन्दुनो ओंखारनाया दिनै फाग्लासो जागोनलै आर'नाइ रादाब